खुलुमबाय आं मुदुमोन लाहारी जे फैगौ 7, 8, 9, 10, 11 सानबानि हाबाफारि लानानै केशव नगराव खुंनो गोनां जे इउनाइटेड बड'स अर्गेनाइजेशननि जे बुक फेयार बे बुक फेयाराव आं नुजाहैनो सानदों। बिनिखायनो नोंथांमोनखौ नैबेहाय लोगो मोनगोन होननानै बुक फेयाराव लोगो मोनगोन आं मिजिंथिबाय जेन जों बे जे बिथांमोन इउनाइटेड बड'स अर्गेनाइजेशननि मानगोनां सोद्रोमाफोरा जा गेदेमा थांखि लानानै बेखौ खुंफुंनो सानदों बे जों जाफुङो। मानो होनना बुङोबा जोंनि बर'नि गेजेराव जे फरायनायनि हुदा लोगोसे बिजाब जे दिहुननायनि जि माबाखौ बांहोनो थाखाय बेखौ नाजानाय जादों। बे गेदेमा थांखिखौ जाफुंनो थाखाय बयनिबो मददखौ हांख्रायनाय जादों। 2023 मायथाइनि मार्च दाननि 7 खालारनिफ्राय 11 खालारसिम जानो गोनां जि सानबानि जे बुक फेयार बे बुक फेयाराव नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय।